आच्छा बारु थाइबानि लारु अमा राजाखौ नोंसोर फट'ग्राफारसो मोनखो ना माखो हा माथो जाखो फट' साफायना होनायालाय आं बानाय मोनबाय दै दे आंखौ साफाया फिसाजोखौ साफायदो आरो हेलौ फ्रिरानि आयै बै सेंग्रायानो आंखौ एदावबाय थायो नेवलाया बैनो सोर नोंसोरलाय आफा नेवलाया बेनो आं फरायसालियाव थांबा आंखौ एदावबाय थाग्राया खोलामबाय बेयावसो एसेबां गोहो गोराना नोंहा आंखौ बिहावसो होनलायग्रा मानो होनोब्ला आं नोंसाजोखौ जोबोद मोजां मोनो बेनिखायनो आं दानो नोंसाजोखौ रायथिनानै दोनखाबाय आं नोंसाजो फ्रिरानिखौ जोबोद गोसो थोयो जोबोद मोजां मोनो जेरै माबायदि जेरै खान्थालनि आथा बायदि जेब्ला सिथाबो गुगानो रोङै बायदि गोसो थोयो आं नोंसाजोखौ नोंसाजोआ आंनि आं नोंसाजोनि आच्छा मा दङ नोंहा आंनि फिसाजोखौ जाहोनो थाखाय मा दं नोंनाव फुंनि मोनानि थाखाय बोथिनै ओंखाम उन्दुनो थाखाय न' खथा दुगैनो थाखाय दै खिनो थाखाय फायखाना गासिबो दंजोबो आं दाना माथो आफा बिजों आं बेखौ गोसो थोआ आच्छा नेवला होनदोंमोन नामा नोंनि मुंखौ औ आंनि मुङा नेवला आच्छा नेवला सानसेयाव बेसेबां फैसा खामायो नों दासान्दि खामायथ'वाखै फैसा खामायाबा आंनि फिसाजोखौ माजों जाहोगोन माजों जाहोगोन आंनि फिसाजोआ न'आव आलो आलो मोनजागासिनो दङ मावा दाङा मोनजागासिनो दङ नों आंनि फिसाजोखौ माबोरै जाहोगोन नों माबा बेबस्था खालामनानै होदोब्रा नोंथ' माहाजोनथारबा माबा मोनसे खामानियाव थिसननानै होदो आंखौ आंनि फिसाजोखौ नों हाबाबो खालामगोन आरो नोंनि थाखाय आङो खामानिबो नागिरनानै होनांगौ नोंनि फिसाजोखौ मोजाङै जाहोजानो लुगैदोंबा खामानि नागिरनानै होदो खामानि नांगौ नोंनो खामानि नांगौ औ बिहावसो खामानि नांगौ नोंनो आरे माइसो गोसाव खोमाखौलाय सोबाबाय खोमाखौबो हमबाय मोजाङै खोनासं नेवला आं आंनि फिसाजोखौ ओरैनो फेदेरबोआखै बिराद खस्थ' खालामनानैसो फेदेरबोदों आरो फिसाजोनि जानो गोनां बिजामादैखौबो आङो नायबावनांगौ नामा अब्लासो नोंनि फिसाजोआ मोजाङै मोनजागोन ना नांगौबा आंनि फिसाजोआ बुरैनानैनो थाथों थेवबो नों बायदि अलसियानो मानो हरनो आं नोंनि फिसाजोखौ मोजाङै जाहोगोन ना गोनां जायोबा गोरजियाबो थागोन गोरजिया बिहावसो गोरजिया थागोन गोरजिया नों जेखौ थिनो बेखौनो मावगोन आं नांगौबा नोंनि खिथुखौबो सुगोन आं आच्छा आंनि खिथु सुगोन नामा नों खिथुबो सुगोन आं गोनां जायोबा आच्छा खिथु सुलायनाङा देलाय मोसानानैनो देखायलाय मोसानोलाय रोङा आं थेवबो नोंसाजोनि खाथियाव मोसानोसै आं आच्छा बै दैयाव बारजुमहैलाय रा बारजुम नाङा मानि थाखाय मानसिया दलद थागो बेसेबां बैसो नोंना माला जोनोम जानाय बेखौ आइमोनाबो खोन्थानो रोङा बेसेसिम लेखा फरायनाय मेट्रिकआव खेबथाम फेल जाबाय आच्छा मेट्रिकआवबो फेल जाबाय नोङो खेबथाम गोजोन आखायावबो खामानि दामानि गैया फरायाखैबो मानसियाबो नेवलाला नों आंनि फिसाजोनि जयग' नङा थां बेलेग सिख्ला सोरखौबा फटायहैदो गोसो थोलायनायाव हेंथा होनो मोना पाप नाङो पाप आं नोंसाजोखौ जोबोद गोसो थोयो रावबो बिजामादैया नोंसाजोखौ खुसियै दोननाय नङा जेरै नैबे नेवलाया दोनगोन नेवलाया गासैबो खोथाखौनो मानिजोबगोन नों माथिनि बेलेग बिजामादैफोरा बिराद बाहादुरि मिथिबाय नाथाय आं बिदि बाहादुरि जाया आं गोरजियाबो थाबावगोन ना नोंनि फिसाजोआ नोंनि मेगननि खाथियावनो थागोन नों जामादैयाबो मा खालामो नुबाय थागोन बेनिखायनो बारा साननाङा आंखौनो बिजामादै साननानै लाखादो नाङा माथो आंनो नोंखौ गोसोम बन्दा दानो नोंबो गोसोम आंबो गोसोम सानैजों जोबोद समायलायगोनलै आंनि सना फिथर आं नोंखौ जोबोद खुसियाव दोनगोन ना आंनि नोंखौ आबा बेखौ बुनानै हरदो थां नङाबा आंजों खोमाया फारसे लाखिजागोन दे बिहावसो दिनै फैथ'बाय फिन लोगो मोनफिनबावगोन बाय बायला जामायला गथ'आ डेन्जार हिम्मत दङमोनलै माथो मासे फाखा आखुनि सेंग्रा बेलाय आच्छा अफ्रि बेथि नोंखौ सामफ्रामबो एदावबाय थायो नामा बियो दे गाबोननिफ्राय आं नों दाइमाव राजाखौ थिनहरफागोन फरायसालियाव आरो बांद्राय खालामबाय थायोबा न'आव थांनानै दामहैगोन आं दिनै फुजा बोथोरखाय आं जेबो खालामथ'वाखै फिसाजोनि सेफटिनि थाखाय नैबे बिफाया जेखौबो खालामगोन मिथिबाय दे न'आव थांनोसै ओमफ्राय अमा राजा नोंनि उनथिंजाय नाहरलाय डाइरेक्ट नाहरनाङा मोजाङै नाहरलाय मा जाखो बै मानसिया निग्र'सो नङा होमबा बै गोसोमसोमा मा फट' लाजानो नामा नोंबो लायाहाय मा बुंदोंसो ओमफ्राय बेजों थाफानाय सिख्लायाथ' बर'सो बै सिख्लाखौ सिनायो आं जोंनि स्कुलनिनो सिनियर सिख्ला जोंनि
आच्छा मालाय गोसो थोलायदों खोमा आरो मानो बिदि जाखो महाराजा जोंनि बर' सिख्लाफोरा मालाय हारिजोंल' थांबाय थायो जोंनि बर' सिख्लाफोराल' थाङो खोमा ना गुबुन हारिजों सोर खोन्थानाय नोंनो जोंनि बर' मानसिफोराल' गुबुन हारिजों हाबा जायो होननानै बुहुमाव बेसेबां हारि दङ बेसेबां हादर दं बुहुमाव गोबां हादर दं बर' मानसियाल' गुबुन हारिजों हाबा जायो बे नङा आं गुबुन हारिजों हाबा जानांगौ बेखौबो बुङाखै जास आं मा बुंदों बेखौ मोजाङै खोनासं बे बुहुमा दानि जुगाव इन्टारनेटजों सोलिजोबनाय बुहुम गासैबो बुस्थुखौनो इन्टारनेटाव नुजोबो मा मोजां मा गाज्रि आरो जोङो मालाबाबो गावनि हारिजोंल' हाबा जा गुबुन हारिजों हाबा जाबाथाय बिदि जायो प्रब्लेम जायो होननानै खोन्थाब्लाबो जोंनि खोथाखौ रावबो खोनासंग्रा गैया दानि जुगाव गासैबो बुजिनाखासै माया मोजां माया गाज्रि अराव थांबा खामगोन दै गोथौआव थांबा गबगोन बेखौ गासैबो मिथिखासै मिथिसेयावबो मालाय खायसे मानसिफोरा मालाय गुबुन हारिजों हाबा जायो बेखौ जों माबा मोनसे बुंबावनांगौ बा सोरनोबा माबा मोनसे गियान होनांगौ बे नङा दानि जुगाव मबाइलावनो मोजां गाज्रि गासैखौबो नुखाजोबसै दाखालि बावैसो बेंगालराव जानाय घटनाफ्रा माबायदि जानायमोन फ्रिजाव दाननानै दोनजानाया जोंनि हिन्दु सिख्लाया मुस्लिम सिख्लाजों बे खेत्रआव नायलाय मोनथिखायो जे मानसिफोरा गुबुन हारिजों हाबा जानानै मा जादों मा जायाखै होमबाबो जे मानसिफोरा थाङो बेफोरखौ बुंनानै दरखार गैया 100%आव 20%आ बिदिनो थांखासिगोन बेखौ जोङो गियान होनानैबो लाब गैया जेसेबांनो गियान होगोन एसेबांनो कम्पिटिशन जानानै बांसिनसो थांगोन गुबुन हारिजों थांबा बे 100%आव 20%आल' मोजां मोनजागोन 80%आ गाज्रि मोनजागोन बेखौ गासिबो मिथिखायो मालाय थेवबो गियान लाया मा होननानै बुंबावनो औहाय माथो बुंबावनो आरो बे बर' हिनजावफोरा गुबुन हारिजों थांबा जि सैमै मै खालामजायो खायसेयाल'सो मोजां मोनजायो आरो बिदिनो हौवाफ्राबो बिदिनो थार मालाय हिनजाव हाबा लाबोसिगोन जेरै हारसा हिनजावखौनो हाबा लाबोबायनो मालाय जि मोजां दोनगोन महारानिफोर बायदि दोनो मोदायजो बायदि खुलुमबाय थायो बर' हौवाफोरा मालाय हिनजावफोरखौ बर' हिनजावफोरखौनो एसेबां अना खोमा जेसेबां मालाय हारिनि हिनजावफोर लाबोनानै अनो नाथाय जोंनि बर' हिनजावफोरा गुबुन हौवाजों थांबा बांसिनसो खालामजायो जाय मोजाङासो मोजां बेनोथ'ब्रा मानसिनि थिंकिंखौ जोङो बुंनानै बुजायनानै माबा मोनसे खालामनानै जों जेबो लाहोनो हाया दानि जुगाव इन्टारनेटनि जुग दिनै सोरबा कापलखौ मोजां रायजो जानाय नुगोननो सोरबा माबानाय नुगोननो माने आंनाबो मोजां जागोन खोमा होननानै मालाय ब्लड थांसिगोन नुबाय दिल्लीयाव बेसेबां निग्र'फोर फैनानै थाफैदों मोनसे कल'नियाथ' पुरा निग्र' मानसि गोजा जोंनि इन्डियानि सिख्लाफ्रा बेसेबां निग्र'फोरजों लांजादों बुरखायजादों खायसे आलाय सिलाय खालामहैजादों खायसेया मा फानहैजादों नाथाय बेफोरखौ मिथिसेयावबो मालाय खायसेया मालाय रिक्स लानानै गोसो थोयो मोजां मोनो आंनिया बिदि जाया होननानै थ' बेफोरखौ बुजायनानै लाब गैया जाया जागोन मस्ला मोनगोन मालाय उनाव थांदों बेनिखायनो आंबो जेबो बुङा नुबाबो हादरानो बिदिनोखासै जुदि जोङो जोंनि हारिया बिराद मानसिया खम गुबुन हारिजों हाबा जानाङा होननानै बुङोब्ला हमथालायबाय थायोबा बुलायलायबाय थायोबा गुबुन हादरा गुबुन हारिया आरो बांसिनसो मिनिगोन हनै बर'फ्रा ल'आव जेबो लिरनाय गैया मा लिरनाय गैया गुबुन हारिजों हाबा जाबाबो जेबो गैया गुबुन धोरोमजों हाबा जाबाबो जेबो नङा डेम'क्रेटिक काउन्ट्रियाव गासिबो जाजोबो होननानै बुंगोन अब्ला दरखार गैया मालाय गावबागाव थांगोन गावबागाव थैगोन अप्रे बेटे नोंखौबो बेखौल' बुंगोन आं बुजिनानै मिथिखानानै मालाबाबो गोरोन्थि मावनाङा जुदि बुजिखानानै मिथिखानानै गोरोन्थि मावो अब्ला नोंफाया मालाबाबो नोंखौ हेफाजाब होआ होमबालाय थुदो न'आव थांनोसै मा जानो जालायखो मा पास्ता जालायखोब्रा माबायदि बुस्थु आंबो जाफेराखै आच्छा थाइबानि लारु थुदो नै माथो महाराजा मोनसे वाइला नोंसोरबो माथो औलै बिसि फिसाखौ लानानै फुजा नायनो फैदोंमोन उपाय गैया आंबो बिसोरखौनो लानानै फैनांबाय दालाय अबेथिं थांनो नागिरदों न' फारसे थांनोसै खोमा सानदों मानो थांलाबायनांगौ जाखोब्रा ज' थांनोसै जोंना नै माबा पास्ता जायोनो औ मोखां नायलायलाय जाहैनोसै बिराद गोबाव जाबायमोन बेफोरबायदि लोगो मोनिया फेस्टिभेल समावनो एसे मोखां नायलायलाय इन्जय खालामहैनोसै थ' जों थांथ'लायला नामा माखौ सानबाय थादों थौ फुजा बोथोरावनो एसे बेरायनानै लायाबा उनाव बेरायनो मोननाय नङा थौ मानो बिलुन नांलायगौ जाखो नोंनोथ' फुथ्ला बायनानै होखाबाय नां आला दसेनो खोमानानै लालायबाय मा गथ'आ बेलाय दसेनो खोमाबायबो दे आं गोदान बायनानै होगोन थौ जाहैनोसै दे थौदो होमबालाय फैसायानो गैया दा माब्रै पास्ता जाहोगोन बेलाय भमरुआलाय जारलासो बे फिसाजोआबो जेबो बुजिथारा फै फैदो माथो गसंबाय थाबावखो दे थौ आया नोंहालाय मा गसंनानै थाबाय थाखो थौदो भमरु नोंनाव फैसा थोगोन ना आइगे जिबायदि हटेलाव थांनो नागिरदों बिसोरो माखौ सानबाय थादोंब्रा नोंलाय माबा मोनसे जागोन दे थौ मालाय अमाया जामोना फैसानि आंखाल गैयाहाय जेखौ गोसो जायो बेखौनो जानो हायो जोंफोरासो दा बिसोरजों थांनानै फिसाजोआबो गोथाव जाफानो लुगैबा मा जानांगौ दे जेबो नङा माबा मोनसे जागोन दे थौ होमबालाय आच्छा बारु थाइबानि लारु दे सोर मा जायो अर्डार खालामदो आं मक्टेल लोंगोन बुबा बेरि लोंगोन
दे नोंसोरलाय आच्छा दे आं अर्डार खालामहैनोसै नोंसोरलाय मा जागोन हा गेदेरफोरा देनाय चिकेन पास्ता माबायदि आंबो जानाय नायनि आच्छा दे एल साइजनि पास्ताखौनो अर्डार खालामनोसै आं मोननै आं जेबो जाथ'वाहाय एला मानो आं जेबो जानो गोसो गैया फिसाजोआनो जाथोंसै नामा जादोब्रा जादो माबाहाय दिनैनि दिनाव आङो जेबो बाहेरनि बुस्थु मोनजाया बेनिखायनो जाया आच्छा बार' थाइबानि लारु बिदिसो होमबा बम्र' नोंलाय आंनाबो उदैयानो गाज्रि जाबायलै अफिसाव मा जाफ्लांना लाखो जेबोखौनो जाजाला दैल' लोंनोसै खोमा आंबो थैद मा एसे बरिं गोजालै नोंसोरलाय हौवाबो हिनजावबो बिदिखि जायो फुजा बेरायनो फैनाया साफा मोनफा नोंसोरनो जादो आइनो होमबा आं अर्डार खालामहैनि गथ' मोनसेखौनो जा उदैया गाज्रि जादों मिथिबाय मिथिखाया बम्र' मा नायदों नोंलाय फैसाखौ नायदोंलै जादोब्रा दाउस्रि देलाय दङ दे जेबो नङा जा आं जाया माथि नोंनि मबाइल बायनांगौआव फिसाजोआनो जाथोंसै आइनो फिसाजो जानायानो जों जानाय नङा होमबा दे होमबालाय दा थांनायाव जिलापिखौनो सेरसे लानानै थांनोसै दे थ' लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नुबायना लोगोफोर फैसा थाखा गैयाबा फुजायावबो थांजाया आरो फुजायाव थांहोनो हायाबाबो गोसोखौ बोरैबा मोनो गथ' गथायखौ बे भिडिअखौ माने बेखिनिया बैफोरबायदि बिफाफोरनि थाखायसो जायफोरा न'खर संसार जोबोद खस्थ'यै खुंगासिनो दङ थ' नोंथांमोना दुखु मोननाङा मालाबाबो गोसोखौ गाज्रि मोननाङा समा दिनै जोंजों गैया गाबोनसो दंना थ' फिसाला फिसाजोफोराबो बिमा बिफानि गैनाय गैयैखौ एसे बुजिनानै ब्रा ब्रा बिनाङा आरो मालायखौ नुनानै दे होमबालाय दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गुड नाइट